Wah, lebu. Ini cibuka hak lah, Pak. Kita bawa hak sesuatu. खुलुमबाय बयनिसिमबो दिनैनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय फिन खेबसे बराय हरनाय थाबाय थ' बयनिसिमबो गुड मर्निं दा समा जागासिनो फुंनि 7:30 थ' आं ब्रेकफास्ट खालामनोसै ब्रेकफास्टआव दङ मेगि आरो ओरैजाय गाइखेर साहा आंनि भिडिअआ बेलासिनि 3टा बाजियावहा बांसिन पाब्लिक जायोमोन नङा होमबा थ' जायफ्रा आंनि रेगुलार नायगिरि बिथांमोन तो गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर ओमफ्राय दा आङो माने टाइमखौ एसे सोलायदों मानो होनोबा बोथोराबो गरम 4टानिफ्राय 5टानि गेजेराव आं पाब्लिक होगोन भिडिअखौ तो नोंथांमोना नायबानो जाबाय आरो जायफोरा नायग्रायानोसै गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर ओमफ्राय साहा लोंग्रोनोसै आं ना आरो मेगि वाव बहुत टेस्टी बेखौ बुङो ड्राई मैगी ड्राई ओके बरिया सुबबो जायो जानायालाय किन्तु आं ड्राई संहोदों बरियानो ओके गाइस तो बिदिब्ला दिनैनि दिना माबायदि जायो माबायदि जाया नायलांदो नङा होमबा आं साहा लोंना लाग्रोनि फुङावहा ब्रेकफास्ट खालामबाय ब्रेकफास्ट खालामखांनानै एसे माखासे न'नि खामानि मावबाय बिदिनो आरो गरमखौथ' मा बुंनो धामाका बे सानैसो ओरैबायदि गरम होदों माने एकदम माथो बुंबावनो नङा होमबा नोंथांमोनाथ' मिथिखायो आरो नै दा ओरैबायदि बरिया वेदार माने अखा फैहां ओमफ्राय दा थाइफा थाइनै बिदि सिरिहांदों आरो बार बरियाहै बुदों नै वेदारा बिदि जाबाय नङाबाथ' बिदि जायामोन आरो जोंहा बन लाखिदों नैलाय बनखौबो प्लास्टिकजों एकदम पुरा खोबजोब्बाय नङाबा सिमजोबा सेस जागोन खतम टाटा बाय बाय गुड बाय जागोन गेसनि दामाबो 1200 एनि टाइम गेसावबो ओंखाम संबाय थानो हाया नङा होमबा बनजोंबो संनांगौ जाहैयो ओमफ्राय दा फ्लावार गायनो नागिरदों फ्लावार नोंथांमोननोबो खिथिगासिनो आं र' बथलाव सोना गायगोन बथलाव सोनानै मा नांगौ नोंनो मा नांगौ हा मा नांगौ गलु मा नांगौ हा नै बे जुस बथल ओमफ्राय बिनि खर'आ जागोन माबा मोनसे र' नै ओमफ्राय नैबे खिबुखौ हाख्लाबबाय ओमफ्राय दा बेयाव हासोसिगोन आया ओइ এইটো হলে পুরা ভিডিও দি দিম মই এইটো ক্লিপটো হলে এই বটল গিলা কেনেকুৱা কিলো এইটো 1 কেজি আরে 3 ভাগ এটা কিমান नै बे दाखाल लाबोनाय नै वाव फुङाव नायनांगौ फुङावहा ओरैबायदि बरिया जाखायो नैबे गाहाम फुङाव खिथिगासिनो आं बेफोराव गाहाम फुङावहा नैबेफोरो फुङाव ओरैबायदि एकदम बारगोन ना आयै जा समायनाखा वाव ओमफ्राय नैबेलाय बेबो हिट जाखादों ना र' दे आं ओरै बोनो हा वाव मासा हिट ना नै गाइस कुल ड्रिंक्स बथलाव हा सोबाय हानि उनावहा नै वाव बिबार बरिया जागोन बेयो जाय बिबार बारबाय दा बुंसै आरो ओमफ्राय नै जाय सुफ्लंगासिनो बास गासैबो होग्रोजोबथोंसै र' अखा खोरोमबाय आंलाय सानबाय अखाया फैसिगोन नङाबा नै सानासो वेट ओंखारबावबाय माने दहायथ' अखा खोरोमबायमोन बारबो जा गुसु बारबायमोन ओमफ्राय उनावहा गैला दसे थानानै नै ओरैसो साना नुजाफिनबाय ओमफ्राय नै दाथ' आरो मा बुंबावनो एकदम कुल आरो दा ओमफ्राय जोङो थांगासिनो बाजारावहा बाजार खालामहैनो आरो आंना लोगो फैनांगौ दङ बे फैगासिनो होननानै बुंदों थ' जिखियानो जादला दाहाय खिथिसिगोन आङो फैबोला नङा होमबा ओमफ्राय दा जोङो थांगौ बाजारावहा बरियानो थान्दा कुल वाव क्या सुपार है क्या कुल है तो गाइस बिदिब्ला नायलांबाय थाबानो जाबाय आरो जायफोरा लाइक होआखै लाइक होलांबानो जाबाय लाइक होबोला आंहा माने एसे गोसोआ गोजोननाय मोनलै मिथिबायना लाइक होनांगौ गावसोरा लाइकखौनो होथारा माखासेफोरा एकदम भिडिअखौ ओरै प्ले खालामनाय लोगो लोगोनो लाइकखौ थाब ओरै थुनांगौ नङा होमबा अब्लासो दा नांगौबा कमेन्टखौ नोङो नायखांनानै हर नो प्रब्लेम गाइस दा जोङो थांगौ बाजारावहा नोंथांमोननोबो शेयार खालामसै आङो बाजारखौ नङा होमबा नायलांबाय थाबानो जाबाय थ' लेट्स गो फै बाजाराव सफैबाय नै बाजारा नैबेनो
ओमफ्राय ओरैजाय आरोना ओरैजायबो थांब्ला मोनहैयो आरो ओरैजाय मोनहैयो फार्स्टआव जोङो दा राइट साइड थांग्रोगोन राइट साइडआवहा मा मोनो मा मोना नायना लाग्रोनि ओमफ्राय जा बुस्थुखौ माने लांनो फैदों बे बुस्थुखौ लांनांगोन मिथिखागौ मा बुस्थु अरलु अरला एक्चुअलि अरलु अरला माने बेदरखौ लांला आरो ना लांनोसै नैबे बाजारा सप्तायाव खनसे जायो बृहस्पतिबार आनारस किला केनका आनारस किला केनका 60 টাকা এটা আচ্ছা এটা 60 টাকা আর এটা হুরু তো 40 আচ্ছা আচ্ছা माथो रैमालिया दामथार माथो वाव भल तो केनका दिसे किलो 10 টাকা केजि 10 টাকা केजि अच्छा 10 টাকা किलो बेसेबां लागोन सेरसे सेरनै दे लादो होमबा लाबाय ना खैथा लाखो मोनसेल' अच्छा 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 ने खुमब्राबो लाबाय खुमब्रा वा लेबु जाब ने बरियानो जानोसै वाव बाजार खालामखांनानै मालपुवा मोननै आरो नों मा जादों लाड्डु पियाजि अके दे बिदिब्ला लाड्डु जानोसै पियाजि जानोसै साहा लोंनोसै थांनोसै बाजार खालामखांना दा नै थांगौ गुसु बार ओ माय गड वाव नै बिसोर नाय ओइ मा जादोंलै सिरि अके फै आदा सान हाबनायजों आरो नै आलासि सफैनायजों पुरा थान्दा कुल यो अके फैदो थ' नै दा थांगौ जोंनावहा एकदम लागाव न' सफैबाय पुरा नै मना फुल थ' आरो बेदरा प्लास्टिकआव दंमोन एक्सट्राहाय बाजारनिफ्राय न'आव फैनानै एसे बिजि जाबाय आङो ओमफ्राय माने डाइरेक्ट ओंखामबो जाखानोसै आरो ना जों फादारा नै पुरा रेडि ओंखाम जागासिनो दङ आरो ना मा बुङो हेलौ कैसा है ठीक है ओके ठीक है ना अभी क्या कर रहा है खाना खा रहा है खाना खा रहा है माने खाम जाना गिरदे अच्छा जानो नागिरदों अ दे जादो दे ओंखाम जानो नागिरदों मिरामिस ना मिरामिस होननानै बुङो दाउदैया दैनिदों थारमाने बेखौ आं जायाना स्टाइलसो आच्छा स्टाइलनि दोनदों अके जागोन दे जेबो नङा नै नायदो होमबा अके दे अके थिगानो ओमफ्राय जोंहा आलासि फैदों आफा नै जानोसै बरिया मोजांनो अके नोंनियाव फैगासिनो टेनसन गैया नोंनियाव फैगासिनो दं ओमफ्राय आंनाबो ओरैजाय फैगासिनो दं सिदा दंखायो नै मा फैनायाव माबाफोर खस्थ'फोर मोनबा प्रब्लेमफोर मोनदों जेबो खस्थ' मोनाखै बहुत मोजां नांदों आरो माने आरो लामाफ्राबो बहुत पाका गोजाना बरिया आरामसे लासै फैबाय थानो मोजां आरो आच्छा थिगानो दा बहुत मोजां नांदों फैनानै दा आरो ओंखाम मोनजालायसिगोन नै बेदर संदों दा आच्छा बरिया नायलांबाय था गाइस जों दा मा जायो मा थायो नायलांबाय था एसे माने ओरैबायदि जाबाय दै औ जानायखौ बांद्राय खिथिबाय थाबो रायहरो गय नङा होमबा जों बेदरखौ एसेनोसै दे एसे नांगोन दालाबा जारलासो थ' गाइस बिदिब्ला नै जोङो जिरायबाय माने लाबबाय नै बाजै ओंखाम लाबबाय होदो वाव नै सुपार नै थ' गाइस बिदिब्ला जोंबो जाबाय थानोसै नोंथांमोनाबो दिनसै नामा खिथिला जानायखौ ने माने बाहेरावहा जानोसै एकदम बार आरो जे फेन होबाय आरो जे बार कारेन्टआ दिनै थांलाय फैलाय खालामदोंबाबो टेनसन गैया आरो इनभार्टार दंखायो इनभार्टाराबो सोलिगासिनो नो प्रब्लेम आरो आं सानो दिनै अखा फैथों मोनाव ना मा बुङो अखा फैथों बारहुंखा दा फै अन्थाइ दा फै आरामसे ना मा बुङो अखा लासै फै ओमफ्राय फुङाव हास्राब गोमार नो प्रब्लेम ना मा बुङो औ थ' बिदिब्ला जों जानोसै जानायखौथ' खोनसेला आङो जानायखौ खोनसेबाबो माबा सोरबा रायहरो माथो मा जानायल' खोनसेबाय थायोलै होनना बुंहरो हा बिदिबा माबोरै जानांगौ थ' गाइस जिखियानो जादोला जानाय लोंनायखौ जोङो क्लियार खालामना लाग्रोनि बिनि उनाव फिन लोगो मोनफिनसिगोन बेदरनि गेजेरजों थाथ' र' जाना लाग्रोनि ना मा बुङो बेदरखौ खोन्थानो नामा खनसे नैलाय बेदरा दे अके जाना लाग्रोसै ना बुंहरदो खनसे
जालांसै गाइस दा बयलार बेदर अके अके मोजाङानो दे होमबा ना दे होमबा आफा नागिरो अ अके अके दे ओंखाम जाखांबाय ओंखाम जाखांनायनि उनावहा आं एसे दुगैबाय दुगैस्रां लोबस्रां आं दा फैलायबाय एडिटिं रुमावहा ओमफ्राय नै सिं आलासियाबो भिडिअ एडिटिंआव बिजि नामा नोङो अके भिडिअ एडिटिं खालामगासिनो थ' दा समा जागासिनो 11:30 मोनानि ओमफ्राय गाबोन एसे धामाका जागोन ब्लगा ओमफ्राय अखा फैहांमोन दहाय एसे थाइफ्रिदोंमोन ओमफ्राय दा गैया लांथागुर हो गया पता नहीं रात को आएगा कि नहीं आएगा अगर रात को थोड़ा सा आने से अच्छा था अगर नहीं भी आया तो क्या कर सकता है कि नहीं तो जेखियानो जादोला गाइस दिनै भिडिअखौ नोंथांमोना नायना माबोरै मोनखो कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहरबानो जाबाय नङा होमबा थ' नेक्स्ट ब्लगाव थाबैनो लोगो मोनगोन आरो सानबाय दिनै ब्लगखौ आं बावनो इन्ड खालामसै थेंक इउ फर वाचिं एन्ड टेक केयार आरो गुड नाइट आरो मोनसे खौरां बावगारदों डिसक्रिपसनाव थांनानै आंनि मोनसे चेनेल दंबावो दै JDX अफिसियेल बेखौ थांनानै नोंसोरा एसे अननानै साबस्क्राइब खालामहैदोब्रा नङा होमबा थ' बाव मा भिडिअ नोंथांमोना नुगोन थ' जेखियानो जादोला दिनैनि भिडिअखौ आं बावनो इन्ड खालामसै बाय बाय